सारे लोग चालू हेयर कटर की ओपन शॉप में आते हैं। आने दो, मेरा दोस्त है जीतू। आप यहाँ क्या कर रहे हैं? आंनि गोसोनि दरखं मोखाङा सोरनो सना हायना मुस्रिजों गोसोनिनो जंखाय सुरि मिथिनो मोना नों बबे रायजोनि हास्थायो आं अराय जिउनि हास्थायो आं अराय जिउनि बान्दो एसे मोजाङै थेनि र' आंनि गोसोनि दरखं मोखाङा जाबाय दे गोसो मोदोम खामग्लिलांदों दोहो दोहो नागिरबायदों हालाय हाफाय बोदोर गोसोआ दान्दिसे जिउनिनो जंखाय सुरि बोगथाबना लाबाय नों आंखौ नों सना नैबे जाबाय इरिगेसन डिपार्टमेन्टनि केनेल बेनिफ्राय जों गामिनि मानसिफोरा बे केनेलनि गेजेरजोंनो बोसोरफ्रोमबो आबाद मावनो थाखाय दै मोनो आंनि गोसोनि बे दैया बबेनिफ्राय फैयो होनना बुङोब्ला रायजोफोर 1 नं कालदिया दैमानिफ्राय फैयो आइडिया साबस्क्राइबार्स आरो भिउवार नोंथांमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव दिनैनि थाखाय आंनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ see you bye bye again friends